सुसुबिलाव फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों। नोंथांमोना आं फैनायाव गोजोनदोंना गोजोनाखै आं बेखौ मिथिया, खिन्थु आङो हारसिङैनो गोजोनग्रा मानसि आरोखि। दानिया आरो आं बेखौ बुङो दिनै जाय मानसिया हारसिङैनो गोजोननो हाया बेखौ मुलुगनि जेबो जिनिसा गोजोनहोनो हाया। थालिया मुलुगनि साबसिन महर गोसासिन हौवाखौ हाबा खालामनो मोनथों बे हिनजावा, थेवब्लाबो बेबो गोजोननायखौ मोनजोबा ना मोनजोबो? जिनिसखौ होनोबा मुलुगनि साबसिन महर गोसासिन समायना सिख्लाखौ मोनथों, हाबा लानो मोनथों बे हौवाया, थेवब्लाबो बेबो गोजोननायखौ मोनजोबा। मोनजोबो नामा? मोनजोबाबाथ' आंना माने प्रग्राम गायै गायै गारामाया एसे गाज्रि जाबाय। गाज्रि जाबानो जिनिसा गाज्रि जायो, बाहायबाय थायोबा गाज्रि जाखायो। ओमफ्राय थेवब्लाबो आङो नाजागोन। मेथाइफोर रोजाबनायावथ' बिदिनो फसब खोनासिगोन, बुंनायावबो एसे खोनाबाय जानो हागौ। जिखुनु नोंथांमोना खोनाहैजोबदों ना? उनाबो खोनाहैदों? एसे बारायनांसै मुलिफोर फिसा फिसा। थालिया आङो बयखौबो खावलायो, थांनानै थानायावनो जानाय, थांनानै थानायावनो मिनिनाय, थांनानै थानायावनो रंजानाय। सिगुफोरजों थांनानै जेबो जानांगौ गैया। थालिया नंगौ नाङा? दा बिनिखायनो बिदि रंजानाय फोरबोआव बा हाबा हुखायाव, बहाबा थांनायाव, बहाबा बेरायहैनायाव सारादुआव फैनाय बायदि थारनाङा आरोखि। थालिया मानो होनबा only human beings are gifted with the ability to smile. Animals don't have this ability. थालिया जिब जुनारफोरनो इसोरा मिनिस्लुनो हानाय गोहो होआखै। जों मानसि जाति सुबुं माहारिफोरनो इसोरा मिनिस्लुनो हानाय, रंजानो हानाय, साक्सेस जानो हानाय, खामानि मावनो हानाय, गोथाव गोथाव जानो हानाय गोहो। थालिया मोसौआ गांसोनि अनगा माबा जगायना जानो हागोन नामा? हाया। मैसोआ गांसोनि अनगा माबा जगायना जानो हागोन नामा? नाथाय जों हायो। हायोना हाया? दाबादियाव नोङो जेनेबा मोसौखौ मिनिस्लुनो थिनबाय, ओइ मोसौ आं नोंनो दानो 10 लाख होनोसै, एसे मिनिस्लुदो होनबा मोसौआ मा होनगोन? बिदिसो होनगोन ना? बिदि होनगोन ना होना? ओमफ्राय नोंसिनाव मैसो दंना गैया? मैसोआ दानि जुगाव गोमालांबाय। माने मोसौफोर दङ आरोखि, बांगालावबो हारसाफोरनावबो जों बर'फोरनावबो बिराद मैसो दं, दाबो दं। खिन्थु मैसोआ गोमालांबाय आरोखि, खम जाथारबाय। मैसोखौ नोङो दाबायदियाव होनोब्ला, ओइ मैसो नों एसे मिनिस्लुसाय, आं दानो नोङो हेड केस 10 लाख होनोसै, होथारगोन होनब्लाबो फैसा माबानानै देखायब्लाबो मैसोआ मा होनगोन? बिदिसो होनगोन। माबोरै? नंगौ ना नङा? नङा? थगायदों सानबावबायसि मैसो गाबनायखौ खोनायाखै? बिदि दा जोंथ' मैसो बोरमा अमा नङाना, जों सोर? मानसि। थालिया जों मानसि, अनलायनांगौ, गोरोबलायनांगौ, रंजानांगौ, मिनिस्लुलायनांगौ। बिहामजो बिखुनजो नांलायनाय, बिदा फंबाय नांलायनाय, हारिजों हारि नांलायनाय बे संसाराव जाखायो। बे संसारसो, सैबो नङा। थालिया ओंखायनो गोरोबलायफिननांगौ, थाब-थाबनो मिनिस्लुलायनांगौ आरोखि, नङा होमबा? ना नङा? ओइ गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डखौ अनेक 24 घन्टा नांलायनाय बे आलादा खोथा जाहैबाय, खिन्थु थाब-थाब गोरोबना गोसोथोलायफिन आरोखि। बैसागु बोथोर रोजाबनांगौ। आङो बारा मोजाङै खननो हानाय नंला रायजो राजानोथांमोन, अननानै क्षमा खालाम। मानो होनबा प्रग्राम गाबाय थानाय 9 तारिखनिफ्राय दिनैसिम नन स्टप, सानावबो हरावबो आरोखि। हा? मा होनदों?
हाबा जानानै रायजो जादों गथ' गथाय थांदों अनलायदों नों सेंग्राबा हाबा लानांगोन नों सिख्लाबा हाबा लानांगोन आरो सेंग्रा सिख्ला नङाब्ला आलादा मेटार जाहैबाय खिन्थु लाखानायखौ लाबावना आं खावलायो आरोखि मानो होनबा दाखालि दाउ ब्रयलार दानग्राया आरो सासे लाना खारलायबावबाय मिथिबाय जा लाजिबाय आंहा दाबो मोनाखै बे दाउ ब्रयलार दानग्राया आरो सासे लाबावनो हाबाय सानबाय आरोखि दा दुखु मोनदों आङो हालिया ओमफ्राय सानफ्रोमबो ससियेल मिडिया फेसबुक इउटुबाव बे बड'लेण्ड रादाब बड'लेण्ड बुब्लि माबा निउस चेनेल इउटुब चेनेलाव खालि खोनागोन नोङो उमुक लागोनि उमुकनि हिन्जावा गथ' सानै गारनानै सोरबा हौवाजों खारबाय सेंग्राजोंनो खारबाय खोनायोना खोनाया खोनाया दां खोनायोबा आखाइखौ खम जाला आंखाय खावलायगोन हाबा जानाय सिगां हिनजावफोरखौ आरोखि गोसो जानायजों इसोर होनायजों जाबाय जुलि बेजोंनो थादो मुलि गुलि रायजोखौ जादो बानलु बाथोनजोंब्लाबो आलु बाथोनजोंब्लाबो बिदि गुबुन हौवाजों खारोब्ला गाज्रि खोनायो आं बिराद रागा जोंनानै दुखु मोनो माने आरोखि नंगौना नङा ओंखायनो आं खावलायनो हौवाफोरखौ आरोखि जायफ्रा हाबा जाबाय जुदि नोंनि हिन्जावा सोरबा हौवाजों लिंक लानायखौ नों एसे थाल मोनदोंब्ला नोंनि हिन्जावा सोरजोंबा रायज्लायखोमानायखौथ' सानसे नङा सानसे नों खोनाखायो नंगौना नङा न' गंसेयाव थानाय न'खरसेयाव थानाय सानसे नङा सानसे खोनाखायो सोरबा हौवाजों लिंक लानांदोंब्ला खोनायोना खोनाया खोनायोबा आखाइखौ जुदि नोंनि हिन्जावा सोरबा हौवाजों एसे लिंक लाहांदों बै समावनो फिसाखौ सासे लाबाव हालिया मानोना बबेबा जिल्ला बबेबा डिस्ट्रिक्ट बबेबा बर' गामियाव नोंसोर खोनादों नामा 3 मास 4 मासनि गथ' उन्दैया जानायखौ गारना खारनाय खोनादों बोसोरसे जानाय गथ'खौबो गारनांखारा 2-3 बोसोर जानायखौबो गारनांखारा हिनजावफ्रा ओरैबायदि अनसुलि जायो बिमाफ्रा बिराद अनसुलि जेब्लानाखि 5 बोसोर बारबाय गथ' गथाया 7 बोसोर 8 बोसोर 9 10 बोसोर जाबाय क्लास 6 5 मोनहैबाय बै समाव बहुत थाङो नंगौना नङा दा ओंखायनो आं खावलायगोन जाय 5 बोसोर जाबाय गथ'आ सासे लाबाव गथ'खौ सासे गथ' खांनायाव गैयाब्लाबो 5 बोसोर गासिबो लाजोबनो नाङा बे जाहोनो हानायनि केपासिटि थायोना खाथा गांसेयाव 20 थाखा दा फरायहोनाय एडमिसनावथ' गोगोम थाङो आरो दानि गोदोनि बर' मिडियामब्लाबो ना दानि बर' मिडियामा दाम फैसा मोनाब्ला उन्दैफ्रा स्कुलाव थांनो नागिरा ओंखायनो बयबो लानो नाङा आरोखि दा प्रब्लेम जाथारबाय हिनजावबा खारहां ओइ समावसो लानो थोनदों आरोखि आं मोनथिबाय जै खारहां जादों गुबुन हौवाजों लिंक लादों ओइ समावनो सासे लाबावनांगौ लानायाव ला खारहां जाबाथाय साबासो लायो आरोखि साबा फिसा खाङोबा खय बोसोर नांगोन बेनो 25 बोसोर आरो हाबाया जाबाय 25 बोसोराव 50 बोसोर होमब्ला खारनो बोसोर गैला आरोखि बे हिनजावहा हालिया ओमफ्राय आं सेंग्राफोरखौबो खावलायो आंनि सेंग्रा लोगो नोंथांमोन जेब्लासिमनाखि नोङो सखि फालेंखौ बायनो हाथ'वाखै अब्लासिम नोङो हाबाखौ लाथ'नाङा हालिया खोनाहैदोंना आं होननायखौ ना खोनायाखै माने जोंना खाथियाव मोनसे घटना जादों माने बिहावा 80,000 बेथन मोनो हाइ स्कुलनि हेड मास्टार हौवाया गाव बेकार फिसाजोखौ गोसोथोना लाबोबाय मास्टारनिखौ लांफैफिननो फैदोंमोन मास्टारा ओमफ्राय आं न'आव आंखौ लांफिनबाथ' थैगोन आङो होनबाय आरोखि फिसाजोआ हालिया एथ' हेन्साम हौवाखौ गारना खारो सिख्लाफ्रा नङा होनबा लानो होनना फैखाबाय बेस्रा मास्टारा जोंना सारा
दुखुजोंनो गालांनांबाय आरोखि बेखौ लांनानै बोरैबा बोरैबा थैस'हैयोबा थाबसो जागोनदां साननानै सुथे रायलायनानै गालांबाय दाना गालांबाय आथिमंगलायाव लेंहरबाय हाबा जानानै बिहावा मास्टारा 90,000नि फालें हरफाबाय बिजामादैनो फालिया 6 इन्सि 5 इन्सि जानाय लेप फसक हरफाबाय आथिमंगलायाव आथिमंगला होनोना हाबा जानानै न'आव थांनायखौ मा होनो आठमंगल Hey bro, man bro. 족시바이는 일본 먹는 거, 족시바이 일본 먹, 족시바이 진짜 인치는, 로, 프로, 비속라 그런지 뭐야 그냥 족시, 발에 걸파바이, 90,000이 랩포서 걸파바이. 8 시장에 달려! 다는 10बोसोर रायजो जाबाय 10बोसोर हिनजावसा उन्दै मोनबाय 10बोसोराव हरनि एकथा रायजोफोर हरनि एकथा मर्निंबो होनजायो इभिनिंबो होनजायो बे समखौ ओरैबायदि हरनि एकथा हिनजावा बुंबाय बे फालेङाबो आंनो फालेसो बे फालेङाबो आंनो फानायसो बे फसकाबो आंनो फानायसो सुरिया हौवा नोङो जेबो सहायनो हायाखै बिदि होनना रायबाय फालिया दा जों नायदो सखि फालेंखौनो बायनानै हाबा लानो हायाबा बेसेबां असनमान जायो गामिनि मानसिफ्रा थांबाय हराव मा दावराव दावसि जाखो होननानै थांना नायबा हौवाया बारान्दायावसो बस्था बना उन्दुनानै दं आरोखि खम जारला जायो ओंखायनो आंना फिसाहौवा बिखुनजोआ बोरैबा बोरैबा फालेंफोर बिदि फसक हरफायोब्ला आं बेखौ बोरमा गग्रायाव दोननाय जागोन आरोखि रायजोफोर आं एथ' गिदिर बरनांगौ लाया आरोखि बोथोरानो सोलायबाय आङो 245 टा मेथाइ खननो दा खोथाया जाहैबाय स्पिडखौल' लानानै श'खौ बोरै जाबावो श' सोदोबां गोमासिन माथो आङो मोनसे बाथ्रानि खिन्थानो सानदों 10 बोसोर सिगां बयनावबो कुकार गैयामोन आरोखि दा मोनसे गामियाव बिहामजोआ फैबाय बिहामजो लायबाय बिसोरनि न'खराव बे बिहामजो लाबोनाय हिनजाव गोदान लागोनि न'खराव सासे पारमानेन्ट जब मावग्रा साख्रियावला दं बिसोर कुकार गोदान लाबोदों ओइ कुकारखौ मिथिना मिथिया ओंखाम संग्राया ओंखाम संग्राया अमा आथिं होग्राया आरोखि दानिया बे बिहामजो गोदाना फाथो सेरना लायदोंमोन आरोखि ओंखाम संनो ओमफ्राय बिसोरनि न' खाथियाव औवा जाबथुसे दं आरोखि औवा सेरेरे बागान ओइ फैसाखौ नोंसोर हराखौ सोरबा सिमांखौ सौरो आं फैसा कमिटिनि गोसोखौसो गोजोन नायदो था नोंसिनि हिनजावा थांनायनि सानसेयाव थागोन उनाव आमखायो बांद्राय गरमब्ला थाखाखौ खामायनो बावो जाय नोङो थाखा गैला नोंनि हिनजावा बबेबा जिल्ला बबेबा डिस्ट्रिक्टआव साख्रियावलानि हिनजावखौ गुबुन हौवाजों खारनाय खोनादों बिसोरो जुदि खोनादोंब्ला आंनि पकेटाव 28,000 दं बबेबा डिस्ट्रिक्टआव बबेबा गामियाव जुदि सोरबा साख्रियावलानि हिनजावा गुबुन हौवाजों खारदों होननानै प्रुफ एभिडेन्स होनो हायोबा 28,000 दानो होगोन आं सोरबा फै 28,000 I will give 28,000 cash rupees hand to hand right now tonight. If you are having proof evidence right now, I'm willing to give this money.
बबेबा गामियाव नोंसोरो साख्रिआवलानि हिनजावआ गुबुन हौवाजों खारनाय जुदि खोनादोंब्ला बा प्रुफ होनो हाथारोब्ला आखाइ साजा मोनगोन फै फै थाब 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 फै ना फैसाखौ गारहरनांगौ सिगाङाव रावबो साख्रिआवलानि हिनजावा खाराखै दे सोरनि हिनजावा खारदों जायहा बे गैया मिथिया ओंखायनो थाखा खामाय सखिबाय गारि बायनो मोजां लु हिनजावफोरखौ गारियाव थिखांनानै बेरायनायनि खोथा गैया एथ' गरमथाय जायाखै नोंसोर हिनजाव लायफैनानै आं सिखाव सोफिनबाय जुदि फैनो हायाबा आं सिखाव सोबाय Đâu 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 đâu.